नै गाइस जों दा एकदमबारे आकाशिगंगा मेलायाव फैदों आरोना जों नै साथा मेलायजा नायनो हागोन जोंना रमि भाई नै जा जोंना लाड्डु भाई दं जों दासो गारि दोननानै थाबाय थांगासिनो दं नै फुरा मानसियानो मानसि नै एकदम ओरैबायदि मानसि मा जिदों होनदों मा जिदों फुरा नै नायनो हागोन बरफ जासै बरफ लाड्डु दे एसे डाइलग मारि दे खुलुमबाय बेनि मुङा लाड्डु आरोना आंनि मुङा मनसाय बसुमतारी मोनसे नङालै लाड्डु आंनि मुङा बुस्थुआ ओरैबायदि जादों गथनाया दाखालि गणेश फुजायाव गोमानाय हिनजावखौ आं दासिमबो मोनाखै आरोना थाब नागिर खरसा जोब्बाय माजोंबा गारि भारा गाखोनानै नागिरबावदो बेखौथ' खम जारला दा बायदि दुखुआव दं दा गथ'फ्रा गाबलागासिनो न'आव ओमफ्राय आं ओरैसो बेरायनो फैबावबाय सोरखौबा गोदान मोनो खोमा होननानै माने इना गारियाव गाखोग्रा रावबो गैथारा एसे माबालायदो हिनजावाथ' मा एंगोलै खारखो आंना खम जारला साइज नङा साइज नंगौना नङा कमेन्ट खालामदो होमबा कमेन्ट खालामदो साइज नङा एकदम मानसियानो मानसि आरोना दिनै सेकेन्ड दे ना मामोनथाय सेकेन्ड मोन ना थार्ड ना दिनै थ' थार्ड दिनै आरो गाबोन सानसे समफोर सानसे दंबावो फुरा दे बिथां मोनसे खोथा बुंबावदो दे खोथा बुंदो दा बेयाव फैनानै बोरै नांदों बिथाङा फैनानैथ' बिराद मोजां मोनदों ओमफ्राय जों दा माने बांलादेश जानो आरोना बायसिना जानांगौ माने फार्स्ट टाइम ट्राइ खालामगोन आरोना गाज्रि मोनलायनाङा फार्स्ट टाइम ट्राइ खालामगोन गेट फार्स्टआव लाखिबाय माने मोननै गेट दं सेकेन्डनिया माने 30 थाखा फार्स्टनिया ओरैबायदि लुथिबाय साला सैमा लान्जाय गैयिफ्राथ' 50 थाखा लाजाबायना जोङो 50 थाखा लुथिबाय जोंखौ जानाय नायनि बांलादु दे बायदो आं बायगोन अबाव दं दा बायदि लुथिबाय जोंखौ जों थाबायबाय आरोना नै फुरा लेथ्रा मानसिफोरा बाबु मोननैसो खोथा बुंबावदो दे नों माबानो दा उफाय गैया आरोना आंना ब्लगा बा सिख्लाफोरा बुंनांगौ खोथायाथ' बिराद दं होमबाबो दा बुंजोबनो हाया माने गोमानायनि दुखु आरो मानसिफोरा मेलाथारना गथ' गथायनोबो ओंखाम ओंख्रि संना जाहोनांगौ जानाय नै सिख्लाफोरा दे बुं बिथां ओरैबायदि दुखु आरोना नै पुलिस फैलायलायनांगौ जायो बेफोराव मानसिलै मानसिनि भिर नाय मानसिनि भिर बर' मानसिफोर माथो बुहुद नुदों मैदेर मा कसम बोलै खाथियावनो नुबाय दा माबाफोर गाखोनोसै एखेथ' गाखोनो नङाबा दे नांना दा फैनानै गाखोनो मोनबा गाखोनोसै आरोना दा नै गोमागोनलै मोजां थाबायखा मायो खोमोना थुयो गाखोबा मैदेरनाव आयु मानसिफोरा हिट मानसि जादोंलै खिन्थु बाप है सांगा नै जाथत आन्टि लाभार्सलै बियो आन्टि लाभार दखानफोरा फुरा हिट आन्टि लाभारसो आरोना ओमफ्राय नोङो बेफोरबादे आरो दिनैथ' थार्डबावसो फार्स्टआव साबजोबो बेलाय लाड्डु गोसथोनाय नागिरदो नागिरदो गोसथोनाय ओरैबायदि दिनै जायखौ नुयो बेखौनो थिखोना लांदो एसेल' सिनायनाय जाथों जों दा नागिरगासिनो दं माने भिराव ना नै फिसा फिसौ दंबा न'नि फेमिलि सालायग्राफोर दंबा नै बेफोराव बायनानै लांफै आरोखि दा बांलादु ट्राइ खालामो नामा खम हिट जागोन बे दा गारि सालायनो हालायनाय नङालै र' नायगोन दसे थानानै जागोन ना जानाय जाया नायसै दा नै जों बै बेनो खोमालै गेटआ ना गेट मेन गेटखौथ' जों बारबोबाय जायखिजाया बे हाबलांग्रा गेट सेकेन्ड गेट बियो
집에 잠부. Nó làm cái video anh ra mà đến năm mày đó. Anh ra đi. Anh ra. Hơi chơi mày hơi dậy này mọi người. Ipo pin nhà bra. Nung lana. Nó là đấy. Chán này quá. 네. Ipo pin nhà bra 잠깐만 잠깐만. 자가시 동이 First time जादों नै बिथाङा जोबोद गोथाव मोनदों नै 수지 박라. 수지 같이 만들. सुजि होआबाबो बाला एवनाय होगोन नामा बुंबाय थाबा बुंबाय मोजां बिराद गोथाव गोदैथार मोनसे दंबावो मोनसे नै बैग्रि बेलाथिया साफा साफाथार एकदमबारे दाबो मोनहैयाखै गोगोम मानसि जाखादोंलै बिमाखौ मोनथों मा बुंबावगोन हिट मानसियाना हिट Ê, tôi bạn làm ngon này nó dày nữa. Nó dàn làm ngon. 그 जेबो गैया जाम्बा जाम्बासो फाग्लाया जि गोजौ दान्दा बायदि जाबावसां नै मोनसे दंबावो जाबावसै video. दे जाबावदो गोथाव हिट खावसे आंबा जायालै आं जानो बादों बिरादनो बेखौ जानाय माने जायखौ आं गारियाव थिखोदों बेसो दा आंखौ थिखोना लांनांगोन बायदि मोनदां Tadi awal finish start. बुंबाय थालाय जोबोद फसायबायमोन आं बैयाव खारखिबायसो साला सासे ओइ जादोंमोन बाप रे बाप इमान जोगो जोगो मानसि मानसियानो मानसि Saya kurang dia dia. Iya. मरा दं बिरादनो हिट नाम्बार आं खिन्थु जानानै हिट पुष्पा राज Suji juga hibi deh nak. मोदा मोदि मोनलायलायबायनो जानानै फाग्लाया Ayo dia benar li. गोथावबा जाम्बा Kornya dia punya. सिया सरे मानुतु हा बेसिया आयु नामा एसांसो मानसि जाथ'ला आयु गेटखौ माने सांगा बानायदों नुहुरबाय नै माने Lin main dan nulis lin main beliau. मानसियानो मानसि एकदम मोनहैगोन ना मोनहैया आं Bat ini video. हमनो हालांला एनिमियानो एनिमि मोनबाय बैनो गेटआ नंलायलाय बैनो गेटआ दखान माथो एलाय मेन गेटआ बेनो मेन गेट ओमफ्राय गेट मोनसे ओमफ्राय आरो मोनसे दंबावो मोनथिं थार्ड गेट ओमफ्राय आरो 4 आरो दंबावोबा I fuck kamu. No, sorry bro I'm really sorry. yeah Too much. yo 상가래 근데 네래 이ser obe Sudah naik. Biro. जों दा एसे मोनफैबाय फैयै माने रमि फैनानै बोरै नांदों एसे खुलुमनानै फैनि सिङाव दा हाबलांसै ना आं माने डाइरेक्ट बेनोलाय आरोना मन्दिरा बे नङा बै मोनसेयासो दा फैसा गैथारालै आखायाव दा मा बोर बिनो सानदों नोङो खोन्थाहरदो मोजाङै सासे साफा हिन्जाव गदाय मोनबावथोंसै आङो क्या हुआ मेरे पास पैसा नहीं है आंनो भिखारि जानानै दंलै अनदो सनाफोर बिनानावमोन जि लेङो खना खनानिया जों बायदि मर्दफोरा मालाबाबो बिदियाव हाबा माबा माबि गालाजोब्बायलां जै मानसिलै मोजां ओरैबादि मानसिनि मोजां गाननानै फैदों
खम सुट करोलै जोंना अयना जाबाय मोजां फैनाया जेबो नङाथ' मुजाखौबो खुबोनांगौमोन जों जाबाय दे नै हिर' आसेखौ नै मन्दिरा लोगोफोर बेनो आरोना जों दा मोनफैबाय दिनैसो फैफेरदों नों मोनदों दिनै हाबदों दिनै आय उसुखौ लोगो मोनफैलायबायलै नै खम मालाय गोसथोनाय हिन्जाव सेंग्रा सिख्ला फैनानै नै बोरै थुलि बेयाव रोङाबा रोङा खाट नारा ओइना आया 1 minute later. बोरै नांदों खोन्थादो एसे फिल मोनदों बिराद मोजां गोसान जेबो नङा बिराद मोजां मोनदों नै दख'ना दखान गोजा आरोना बिजा फुरा ओमफ्राय आदसानि उनाव मा नैबे गस्ला माबानोबो हागोन आरोना नै गावनि फट' होनानै बखनोबो हागोन हिनजाव फट'खौ होना लांसै नामा बिखाय गेजेराव ओमफ्राय नै बिजा फुरा आर'नाइ दखान आर'नाइ गस्ला सब मोनजोबगोन आरोना जों दा मेलाथिं फैदों फुरा मानसियानो मानसिखा ओरैबायदि मानसि हटेल ओमफ्राय जों दा मेलाथिं फैदों आरो नायलाय गेटआ बेनो नै फुरा मानसिया बिजा मेला नङै जायगायावबो आरो मेलाथिंथ' खम मानसि जागोन बिजा टेटु फिसिजोबनो हागोन आरोखि नै गेलेग्राफोरा बिजा मबाइल कभार मा कभार आइयाव नायख'लायनो हाला सिख्लाफोरखौ नायगासिनो दं गोग्गोम दिनै नायगासिनो दंना बिनाथ' मेगनानो जिबफ्लालायदों हनै गोजा जालायबाय सिख्ला नायनाय टेटु थुगोन आरो नोङो मेला थाङै थुफैगासिनो दं आरो जोङो इसोर इदिसो होमबा नैबे मेलायाव गाखोनो हागौ बा हिट आरोना जायगाया मानसियानो मानसि मानसिफ्रा लानायसो नांलाला जोबनाय मानसिफोरा आइयाव गलाखा आसार गोजा दखानफोरा नै मेला सिङाव आइयाव सेन्देल बिमाबो हाबाफोर जानायमोनबा लांसिजोबनो हागौमोन हिन्जावनो बुस्थुआ आं दा लांजायोमोन नाथाय हिन्जावानो खारबायना खम जारला दा ओरैबायदि दुखुनांथाव गथ'फ्रानो न'आव गाबलागासिनो सासेया क्लास 1 सासेया 3 जाबाय नागिरदो अननानै गदाय सासे मोनबावबा बिराद मोजां मोनसिगौमोन आङो जायखिया आंखौ अनाबाबो जायो गथ' सानैखौल' अननांगौ हिन्जावसा सासे हौवासा सासे फुरा नै बेफोरखौ बायनानै होसिजोबगोन आरोना जोंना लाटु भाइया नै बेफोरखौलाय ओरैनो फ्रियावनो लाबोगोन बेफोरखौ ओरैनो होजोबगोन ना जों इजामानो फैफिनगोन होनोबा इजा फुरा गान ओरैबायदि गान दामनाय कपिराइट फैयो आरोना ओंखायनो जों फैफिननांगौ जाहैबाय मोसानो फैदोंमोन माने लाजिनाय नांगोन ना मानसिफोर गानखौ जि होख्लायो दामनाया नैबेफोरबो नै ओंखायनो आं बिजा बारा भिडिअ लाला बेलेगथिं लानानै देखायगोन जों दा बे टिकेट दाननानै हाबफैबाय दा नायफैनाय मा होनाय दं नैबे फुरा बटिंबो खालामनो हागोन आरोना नाथाय जों खालामा जिरायग्रा दंजोबो बिजा सब आरो बैहाय माने गाइसनि बै पस्टाराव जिराफखौ रियेल खालामनानै दोनदों आरो ना ओमफ्राय बेयाव नुबाय फेकसो फुथुलासो जारलाखा आरोना नै दा यार दुखुलै मालायनि जरा थानाय नुयो माथो बालन्दा मानसि नायसनजाया रावजोंबो ओमफ्राय बिराद दुखुना नोंबो नुबानो होनो मानसिफोरा बेना गथ'आनो सानै दं हिन्जाव खारजानाय मानो लानो जोंलाय होनो साख्रि थाबा मोजांमोन बुस्थुआ साख्रि थाबा मालायनि हिन्जावखौबो मोनो जों दा पार्कआव हाबफैदों फुरा हेभि आरोना बे जायगाया बार गुसु जागासिनो दं नै आगोल बिजा फैनो हायोमोन माने
नैबे दुब्लिखौनो फुरा ओरै बे जाफैनो हागोन गाबोन गाबोन होबाय दा फैनानै जोबोर मोजां नांबाय ओमफ्राय दसे थानानै जों थांफिनसै मा बुङो नंगौना जागोन गासिबो जागोन जों लासै लासै होलांसै लोगोफोर दा ओइ मेलायाबो इजा सोलिगासिनो दं देखायनानै फैखांबाय